खैराबारियाव गोदानै आर्ट फरायसालि गायसनदों। खगेन बर'नि दैदेननायाव गायसनदों आर्ट फरायसालिखौ। नावकाटा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि गाहाय खगेन बर'नि जोहै खैराबारिनि निज सिनाखना गुदि फरायसालियाव आर्ट फरायसालिखौ बेखेवनाय जायो। निज सिनाखना गामिनि बबिता बर'आ नावकाटा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि गाहाय खगेन बर'नि दैदेननायाव बे आर्ट फरायसालिखौ गायसनदों। आर्ट फरायसालि बेखेवनाय हाबाफारियाव खैराबारि निज सिनाखना आलेकार गामिनि आफादगिरि जुतेन्द्र बर', फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि सुनिल कुमार स्वर्गियारि, निज सिनाखना गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दन्दाराम बर' आरो फरायसाफोरनि बिगोमाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं खैराबारियाव गोदानै बेखेवनाय आर्ट फरायसालियाव सा 30सो फरायसा फरायसुलिफोरा मुं थिसनदों होनना खगेन बर' बिथाङा फोरमायो। खैराबारियाव गोदानै गायसननाय आर्ट फरायसालियाव गोसो गुदुं फरायसाफोरा मुं थिसननो गोसोब्ला 80116263637 एबा 8761944619 आरो 7635930870 मबाइल नम्बराव जगाजग खालामनो हागोन। खुलुमबाय, आं खगेन बर'। गासैबो नोंथां रायजो जानानै खुलुमबाय थाबाय। आङो नावकाटा बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि गोरायुं खगेन बर', अर्थात आर्ट स्कुलनि अर्थात आरिमु फरायसालिनि आं सासे फोरोंगिरि। आं दिनै 24 बोसोर खालामबाय आरिमु फरायसालिखौ आर्ट स्कुलखौ। आं दिनै 30 तारिख दिनै बुधबार दिनै आंनि आन्दारनिफ्राय बे निज सिनाखना एरियायाव बा निज सिनाखना फरायसालियाव आङो आंनि आन्दार एफिलिएटेड खालामनानै स्कुल गायसनदों। बे स्कुल गायसननायाव दिनै जोङो माने गोबां गथ'फोर फैदों। 30निफ्राय 40, 50सिम गथ' एडमिसन जइन जादों। बेयाव जों दिनै क्लास खालामदों। दिनै जों बेयाव गासैबो गार्जेन आंनि नोंथांमोन गासैबो थुबुर जादों आरो बेयाव गासैबो गथ' गथाय गासैबो जादों। बेयाव जों आलासिबो बरायहोदों, आलासिबो लाना फैदों। जों बेयाव दिनैनिफ्राय जों बेयाव बुधबार क्लास खालामगोन होननानै जोङो बे निज सिनाखना आर्ट स्कुलाव जोङो दिनै गथ'फोरखौ मुं थिसनबाय थादों। माने मोजाङै मुं होनांगोन जोंनो। नोंथांमोनहा जोंनि बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिनि दा जोंनि ब्रान्च बे निज सिनाखना आर्ट स्कुलाव जोङो एडमिसन होयोब्ला नोंथांमोननि गथ'फोरखौ एडमिसन होनो हागौ। आंनि कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन डिसक्रिपसनाव आरो लोगो दङ बबिता बर'नि नाम्बारखौ होनाय जागोन। लोगोसे जोंनि स्टाफ नाम्बार होनाय जागोन। मानो होनोब्ला आर्टखौ लानांगौ। आर्टखौ जोङो उन्दै गथ'निफ्राय जों 4 बोसोर बा जोङो 5 बोसोरनिफ्राय जों 10 बोसोरसिम मोनसे केटेगरि स्पेसियेल क्लास फोरोंनाय जागोन आरो जोङो मोनसे 11 बोसोरनिफ्राय जोङो 18 बोसोरसिम गोदोर ग्रुप मोनसे कमार्स आर्ट फोरोंनाय जागोन। मोजां टटेलि जोंना आजिखालि साइन्सआव फरायोब्ला बायदिसिना जों कमार्स फरायोब्ला जोंनो आर्ट्सखौ नांगौ आरो बायदिसिना जोङो क्लास 8, 9, 10 निफ्राय प्रजेक्ट नांगौ जायो आरो गथ'फोरखौ जों थोंजोङैनो 5 बोसोर 6 बोसोर गथ'फोरखौ जोङो मोजाङै फोरोंनांगोन, बेस्थ' खालामनांगोन। जों स्कुलाव थाङो, नाथाय जों सनिबार, रबिबार, बुधबार गेजेरावबो जों बेलासि ओरैनो फरायसालिनि फैनायनि उनाव जों गथ'फोरखौ बेस्थ' दोननांगोन। आर्टखौ जों मोजां खालामनानै गथ'फोरखौ जोङो मोजां फोरोंनांगोन। आं बबिता बर', बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटि नावकाटानि आंनिनो फोरोंगुरु खगेन सार बिथांजों लोब्बा लाखिनानै आंनि बे गामियाव निज सिनाखना बरंगाबारि गामियाव थानाय LP स्कुलाव जों गोदानै आर्ट स्कुल खुलिदों। बेयाव गोबां फरायसाफोर मुं थिसनदों। 30-40सो जागोन। ओमफ्राय गार्जेनफोरबो फैदों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि मुं थिसनोब्ला थिसननो हागोन। जों बे डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनाय जागोन आरो बेयाव सार बिथाङाबो क्लास खालामनो फैगोन आरो आंबो खालामगोन। आंनि बेखिनियानो।